हेल' लोगोफोर, नोंथांमोना माबोरै दोङो? आसा खालामो दि नोंथांमोना गासिबो मोजां दोङो। आङो दिनैहाय रायजोआव ओंखाम राननायखौहा नेबाय थादों आरो बेखौनो आङो नोंथांमोननो देखायनो लादों। स' बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आं फार्स्टनिफ्राय अमा सावनायनिफ्राय ससे देखायलांनो सान्दों आरो ओंखाम मैगं संनायखौबो आङो ससे देखायलांनो सान्दों। स' बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बेराद हाग्रा आरोना, ओंखाम नेबाय थादों। माला ओंखाम नेगोन बेखौ नेबाय थादों आरोना। अनला रानदों आरोना, अनला आजावनायनि बिराद हारला। ओंखाम नेबाय थादों, बेलेगथिं रानबोबाय थादों आरोना, नाथायबा जोंनिथिं अनलाल'सो मोनग्रोदों, ओंखामखौनो मोनाखै, बेनिखायनो नेबाय थादों आरोना जों। ओंखाम मैगं नेनानैनो मोनालायबाय आरोना। बेदराबो मोनालायबाय आरोना, बेदर राननायाबो मोनानासो मोनबाय जों बेदरखौनो नेबाय थानानै। ओंखाम मैगं रानखांनानैहा जानानै फैनानै गिर्जायाव फैबाय आरोना, गिर्जा जलायलायबाय। ओंखाम मैगं राननायखौ नेनानैनो गिर्जा जग्रोलायबाय आरोना, ओंखाम जानानै गिर्जायाव फैबाय। स' भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय, बाय बाय।